हेलो लोगोफोर आंनि अप्टिडिमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लानाय जाबाय। आं दिनैहाय कुनु दल संगठननि खोथा बुङा, अनलि मोनसेल' दल संगठननि खोथाखौ बुङो, बे एनडिएफबि एक्स एनडिएफबि आर्टिफेक्सननि। दिनैहाय जोंनि सासे जिबन ब्रह्म बिथां B.Jikhao एक्स एनडिएफबि आर्टिफेक्सननि बिथाङा मोनसे गाज्रि हालोदाव गोग्लैना दङ। अन्नानै आं रायजो राजानाव खावलायगोन जे बिथांखौ देहा फाहामसालियाव लांनो थाखाय बिथाङा न'खराव जेबो गैयि जानायलाय आं दिनै बिफेराखैमोन। दिनै खनसे आं फार्स्ट टाइम आफादनि सासे सोद्रोमा ओरैबायदि हार्टनि प्रब्लेम जादों, बिथाङा गोबां बोसोर जेलाव थाना फैबाय, गोबां बोसोर बर' हारिनि थाखाय बिथाङा दावहा नांबोबाय। बा दिनैहाय फैयै फैयै आफादा डिसबेन्ड जाबाय। डिसबेन्ड जानायजों लोगोसे बिथाङा दिनैहाय मोनसे गाज्रि हालोदाव गोग्लैनानै दङ। दिनै न'खर नायोब्ला न'आबो अबस्था गैया, 4 लाख होन 4 लाखखौबो मोनाखै बेसेरा। माने अन्नानै आं बेखौल' खावलायगोन बर' रायजो राजानाव, बिथाङा दिनै बर' हारिनि थाखाय बिथाङा सानसे समाव गोबां रोखोमैनो 25/2/2007 बिथाङा बांलादेशआव मैमनसिं डिस्ट्रिक्टआवहाय हमजादोंमोन। बिनि उनावहाय गोबां बोसोर जेलाव थादों बांलादेशआवनो। गोबां रोखोमनि बिथाङा टर्चार मोनदों हिसाबै बिथाङा देहा नायजानो थाखाय जेबो राहा गैया बर' रायजो राजानाव। आंखौ खावलायनायलाय थिग बिदिनो MJ एनिथिं बिथाङाबो मैया गावनि चेनेलाव बुंनानै होदों। आंबो दिनैहाय आंनि लोगो बिथांनि जाखिनि हालोदखौ नुनानै बिनि दुखु दाहाखौ आं भिडिअ कलावबो नायदों, डाइरेक्ट जाखिनि नुनाय गोसो बोरैबा मोनदों आरोखि। आं माने आं बेखौनोल' खावलायदों, जेसेबां एक्स एनडिएफबि होन एक्स एनडिएफबिनि लिडार केडार नोंथांमोना बे जिबन ब्रह्म बिथांनो B.Jikhao आर्टिफेक्सननि बिथांनो जाखिनि अनसुंथाइ हरनो हायो, नोंथांमोनाबो मोनसे एकाउन्ट नाम्बार होनानै दोनदों। आं डिसक्रिपसनावबो होनानै होगोन, लोगोसे आरो स्क्रिनावबो होनानै होगोन। नोंथांमोना बे एकाउन्टआव जाखिनि हायो, आंनि गुरै खावलायनाय, जाखिनि हायो बर' रायजो राजाफ्रा अन्नानै बे देहा नायजानो थाखाय अनसुंथाइ हरनो हागोन। आरो बिथाङा जोंनि जाखिनि BTCनि लिडार आरो नैबे जाखिनि UPPL सरकारनि लिडार बिथांमोनावबो थांदोंमोन। थांनानै बिथाङा अनसुंथाइखौबो मोनबोआखै हिसाबै आं दिनै बे इउटुबनि गेजेरजों बर' रायजो राजानाव खावलायदों आरो अन्नानै बिथांनो जाखिनि हायो हरनो हागोन। बिथाङा 2007आव हमजानाय 2017आवहाय जेलनिफ्राय रिलिज जादों आरो बिनि उनाव आफादाव जइन जाफिनदोंमोन। उदालगुरि सनाय केम्पआवनो बिथाङा थांदोंमोन आरो थादोंमोन। बे समावथ' बिथाङा देहा थिगैनो दं। जेब्ला न'आव फैयो माने हार्टनि प्रब्लेम, हार्टआ माने ओरैबायदि 10-15 मिनिटसो जुदि थाबायदोंब्ला बियो माने जिरायखानांगोन, जिरायखानांगोन बेफोरबायदि अबस्था दं। हार्टनि बिराद गाज्रि प्रब्लेमाव जानानै दङ, ट्रिटमेन्ट लानो मोनाखै। ओंखायनो नोंथांमोना जेसेबां बर' रायजो राजाफोर आरो एक्स एनडिएफबिनि लिडारफ्राबो जाखिनि हायो, दिनै आफाद थायोमोनब्ला जोंनि एनडिएफबि आफादानो बिथांनो ट्रिटमेन्टखौ होगौमोन। दिनै आफादा डिसबेन्ड जाबाय। डिसबेन्ड जाखांनानै बिथाङा दिनै गोदाव सोराव जानानै दं। दा जों आफादा डिसबेन्ड जायामोनबा जों बर' रायजो राजानावबो बेफोरबायदि अनसुंथाइखौ बिनो नांगौ जानाय नङामोन, आं बेखौ सानदों। थ' दिनैहाय आफादा दिनै डिसबेन्ड जाखांनायनि उनाव सोर होगोन, सोर नायगोन, दिनै बेफोरबायदि अबस्था जाजोबनानै दङ। थ' जानो नाङामोन दिनै बेफोरबायदिया। हार्टनि प्रब्लेम, दिनै ट्रिटमेन्ट नायनोबा माबा मोनसे नायनोब्लाबो जानो नाङामोन। दिनै एकर्डआबो जोंनि एनडिएफबिनि जाखिनि लुबैनाय आरो बर' रायजो राजानि लुबैनाय बेफोरबायदि जायाखिसै। थेवबो जाखिनि एकर्ड जानाय बेजों जेसेबां एनडिएफबिनि लिडारफोर केडारफोर एसेब्लाबो माबाखौ मा होनना बुङो, गोजोननायखौ लानो हानांसिगोन। उफाय गैया, जों राहा गैला। जेरैबायदि जानांगौमोन, जेरैबायदि जों एकर्डआ जानांगौमोन, बर' रायजो राजानो जों जेरैबायदि होनो हानांगौमोन, होनो हायासै। जेखियानो जादोला बाथ्राफ्रा जाखिनि जिबन ब्रह्म B.Jikhao
अननानै बर' रायजो राजाफ्रा बिथांनो एकाउन्टआव जाखिनि हायो ट्रान्सफार खालामनानै हरोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरोखि। थ' भिडिअखौ एथ'ग्राब गोलाव खालामब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।